जोंना हाग्रामा महिलारि सारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोरखौ थगायदों 25,000 को होनो थांगासिनो दं। ओंखायनो जिहेतु हाग्रामा महिलारि सारा थलासे सना होनो होननानै थगायनायखाय बिथांखौ बोराबबाय। दिनै UPPL हान्जानि मोनसे आफादनि जि मेल बे जमदुवार ब्लकआ लिंक हांख्रायदों बे हिसाबै रोजा रोजा सुबुङा फैनानै बाहागो लादों आरो बेवहाय 19,000निख्रुइ बांसिन सुबुङा UPPL हान्जायाव जइन जागोन बांसिनानो BPFनि बिनि गुबै जाहोनखौ आङो बिजिरनानै नुदों जे थांनाय गोलाव सम जिहेतु जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय गोजोन फैबाय आरो बयबो गोरोबनानै थानो हानाय थासारि फैबाय नंखायनो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो लोब लोब फैनानै जोंनि दोलोआव हाबफैदों आरो बिथांमोना हास्थायो जे फैबाय थानाय समाव BTR अराय गोजोन थाथों खौसेथिया थाथों बयबो रैखाथि मोनथों आरो जौगालांनो हाथों थांनाय समाव BPFनि समाव जेरैबायदि गाज्रि थासारि बियो रिपिट जाफिनथों बेखौ रावबो लुबैया बियो फैफिनथों बेखौ रावबो लुबैया नंखायनो दायो गासैबो हारिनि मानसिफ्रा लोब लोब फैनानै जोंनि हान्जायाव बाहागो लादों आरो जोंबो रायजो राजाफोरनो खोथा होदों फैबाय थानाय समाव दा जेसेबां जों मोजां थासारि दानो हादों बेनिख्रुइ बांसिन मोजां थासारि दानानै जोंनि हारिजों लोगोसे गासैबो हारिखौ जौगालांनायनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन। लकसभा बिसायख'थिया जोंनि थाखाय बारा गोब्राब होननानै आं साना मानोना UPPL BJP लोगो नांनानै बिसायख'थिखौ गेलेगोन बे हिसाबै जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहागोन एबार बेबायदि फेक्टर जानो हानाय एबा जोंजों चेलेन्ज खालामनो हानाय बेबायदि आफादबो नुहुराखै आरो बेबायदि हान्जाथ' नुहुराखै बेबायदि जोङो रावबो बिजाथिखौ नुहुराखै। नब कुमार सरनियाया रावनिबो गेजेराव राव मोनसेबो हारिनि गेजेराव बिथाङा पपुलारिटि गैलिया दा बे हिसाबै बिथाङा गावनि बाथ्राखौ बुंगोन नाथाय ग्रासरुटखौ नायोबा रावबो मोनसे हारिनि गेजेराव बिथांनि फारसे जि पपुलारिटि बियो गैला बियो अलमस्ट माने जिर' बायदि जालांबाय दायो। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF सरकार थानाय समाव जोंना हाग्रामा महिलारि सारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोरखौ थगायदों बिथाङा बुंदोंमोन जे थलासे सना होगोन होननानै थलासे सना होगोन होननानै बिथाङा अपेन मिटिंफ्राव बुंदोंमोन नोंथांमोननि मिडियानि आर्काइभआव दाबो थागोन दा बिथाङा थलासे सना होनो होननानै होयैनि थाखायनो गासिबो बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफ्रा बिथांखौ बोराबजोब्बाय बिथांखौ गाज्रि मोनबाय दा जोंना प्रमद बर' सारा जोंनि आइजो गावसुंथा हान्जाफोरनो आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनो होननानै बिथाङा अलरेडि 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ होबाय आरो डिसेम्बरनि जोबथा सप्तायाव आरो फिन खनसेबाव 6,000 गावसुंथा हान्जानो 75,000नि 25,000 होनो थांगासिनो दङ आरो फैगौ बोसोरनि गोदान बोसोराव गोदान मोनसे खौरां मोजां मोनसे खौरां गुड निउज आइजोफोरनि थाखाय जायफोरहा 25,000 मोनखांखाबाय बिथांमोननो गोदान बोसोराव 75,000नि सेकेन्ड किस्ति 25,000खौ होनो थांगासिनो दं ओंखायनो जिहेतु हाग्रामा महिलारि सारा थलासे सना होनो होननानै थगायनायखाय बिथांखौ बोराबबाय आरो प्रमद बर' सारा 75,000 रां होनो होननानै प्रथम किस्ति 25,000खौ होनायनि थाखाय बेखौ मोजां मोननानै दिनै बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोर लोगोसे जोंना हौवाफ्राबो 2,000नि बांसिन जोंनि जमदुवार समस्तिनि बालागाव बे ओनसोलाव जोंनि UPPLआव जइन जाफैबाय। लकसभाया माबायदि साखाफारा जादों UPPL? लकसभानि थाखाय जोंहा जेबो साखाफारा जानांगौ बेबायदि स्पेसियेल साखाफारा जानांगौ गैया नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां जोंहा नरेन्द्र मदि बिथांखौ फिन खनसेबाव थामथि खेबनि थाखाय प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय सारा भारतनि गेजेरावनो मोनसे प्रिपेरेसन सोलिगासिनो दं जोंनि आसामावबो जोङो NDA हान्जाया NDA नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स जे दङ बियो 12थानिबो बांसिन MP देरहानानै बिथांखौ प्रधान मन्त्रि खालामफिननायनि जोङो नाजागासिनो दङ जोंनि BTRआव मोननै समस्ति दङ क'क्राझार आरो दरं उदालगुरि जोङो मोननैबो समस्तिखौनो NDAया देरहागोन।